हेलौ लोगोफोर, बड' टेक्न'लजि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअ'आ जाहैबाय PDF फाइलखौ माबोरै बानायनाय जायो। नोंथांमोना मिन्थिया जानो हागौ, बेनिखायनो फै बे भिडिअ'नि गेजेरजों बयबो PDF फाइल बानायनायखौ मिन्थिनानै लानि। बेखौ मिन्थिनो थाखाय भिडिअ'खौ जोबजासिम नायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला फै लोगोफोर, कम्पिउटारनि स्क्रिनाव। माब्लाबा समाव बेफोरबायदि प्रब्लेमफोरा जाबाय थायो लोगोफोर, बेनिखायनो बेबायदि फिसा फिसा नलेजफोरखौ मिन्थियोब्ला मोजां जायो होननानै आं सानो। गिबियावनो जोङो गुगोल क्रमखौ खुलिनानै लाग्रोनांगोन। बेनि उनावहाय जोङो गुगोलाव सार्च खालामनांगोन स्मल PDF। दा बेवहाय मोनसे वेबसाइट नुनो मोनदों smallpdf.com होननानै, बेवहाय क्लिक खालामनानै थांदो। दा बिनि उनावहाय गोबां अपसन नुनो मोनगोन, बेवहाय नायनो हायो लोगोफोर। बिनि उनावहाय थांदो JPG to PDF फाइलाव, बिनि उनावहाय सर्स फाइल, बिनि उनाव थांदो फाइलखौ सेलेक्ट खालामदो, नों मा फाइलखौ सेन्ड खालामनो नागिरदों। जेनेबा आं नैबे एसाइनमेन्ट फाइलखौ कलेजाव अनलाइन साबमिट खालामनो नागिरदों, दा बेखौ Ctrl+A अल सेलेक्ट खालामनानै अपेनाव थुदो। अपेनाव थुनाय लोगो लोगोनो बेयावहाय गासिबो अट'मेटिक आपल'ड जागोन आरो अट'मेटिक आपल'डिं जागासिनो। नायनो हागोन लोगोफोर, गाहायाव आपल'डिं जागासिनो दा। सरि लोगोफोर, आंना इन्टारनेटआ एसे स्ल', बेनिखायनो एसे लासै आपल'ड जागोन। बेबायदिनो लोगोफोर, दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेसिम माबा मोनसे एसाइनमेन्ट, डकुमेन्ट्स माबा मोनसे दैथायहरनांगौब्ला बेबायदिनो नोङो मबाइलजों केमेरा खेबनानै बेखौ बेबायदि अनलाइन स्मल PDF मोनसे वेबसाइट दङ, बेवहाय आपल'ड खालामनायनि उनावहाय PDF फाइलावहाय नोङो बेखौ डाउनल'ड खालामनो हायो आरो। बेनिखायनो दा भिडिअ'खौ नायलांबाय था लोगोफोर, आं देखायगासिनो। दा बेवहाय आपल'डिं जागासिनो दं, लासै नायलांबाय था। अन्नानै लोगोफोर, आंनि बेबायदि फिसा फिसा भिडिअ' बानायनायखौ मोजां मोनोब्ला आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो हागोन लोगोफोर। दा फाइलआ आपल'ड जाबाय लोगोफोर। बिनि उनाव गाहायाव नुनो मोनदों मोनसे अपसन क्रिएट PDF नाउ। बेवहाय गाहायाव माखासे पेपार साइजनि अपसन नुनो मोनदों। आंना पेपारा A4 साइज। दानिया थुदो क्रिएट PDF नाउ। बेनि उनाव लोगोफोर डाउनल'ड अपसन फैगोन। दानिया डाउनल'ड अपसन फैबाय। बे डाउनल'ड अपसनाव थुनाय लोगो लोगोनो बेयो PDF फाइलाव कनभार्ट जानानै डाउनल'ड जाबाय आरो लोगोफोर। दा नायदो, गाहायाव डाउनल'ड जागासिनो। बेयो डाउनल'ड जाखांनायनि उनावहाय नोङो गोसोबायदि गावनि लोगोफोरनो बा दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेसिम माबा मोनसे फाइल, एसाइनमेन्ट, माबा मोनसे कुइसननि एन्सार बेफोरखौ सेन्ड खालामनो थाखाय बेबायदि PDF फाइल बानायनायखौ रोंनानै थानाया बयनिबो थाखाय मोजां होननानै आं सानो। लोगोफोर, आंनि बेफोरबायदि फिसा फिसा भिडिअ'फोर बानायनायखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ बयनोबो, लोगोफोरनो बा गावनि फेमिलिफोरनो लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै आंनि बे इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिंथियो। बेनिखायनो बे इउटुब चेनेलखौ लोगोफोर आं बर' रावजोंनो बानायनाय हिसाबै जोंनि बर' मानसिफ्रा जाहाथे गोरलैयैनो एसेबाबो बेफोरबायदि फिसा फिसा नलेजखौ मिथिनो हायो। दानिया मिथिनो मोनबाय नङा होमबा PDF फाइलखौ माबोरै बानायनाय जायो। अन्नानै लोगोफोर, आंनि बे बर' रावनि गेजेरजों माखासे फिसा फिसा गियानफोरखौ होनायनि थाखाय नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों।